लोगोफोरनो दिनै सलार ओमफ्राय बेटारि लांनो फैदों गय बागानाव लिंहैनाय नै बेटारिया गय बेटारि बिजनियाव फैदों बिजनियाव सलारा साइडनि नैबेनो नैबे नैबे सलार फिटिं खालामदों नैबे बेटारि साइडनि नैबे सलाराबो एक साइडनि आरोना लांनो नागिरदों दिनै सालाया फैफादों बेटारि लांनो सलार लायदोंमोन सलार बायनानै लायदों आरोना माबायाव गय बागानाव लिंदों आरो सलार लाबोबाय बेटारि दा थांबाय सलार ओमफ्राय प्लास्टिक फिसा लाबोबाय अट'सो लाबोबावदों मोजां मोनो सलारखौ sana nggak pada? Masuk. Saya company kelawin ada 100 watt. Sehari hari saya punya 100 watt. Nah, oh sorry mana ini? Kau mana? Ya papa dong. Papa. Ida unboxing खालामनो नागिरदों. Bisa ibu solar. खोमसियावबाबो बोयो एसेल' स्रांल' मोननांगौ सिङाव दोनबाबो जायो 100 वाटनि बियो बे जाबाय 100 वाटनि सलार एक्साइड कम्पानि बियो दा बेटारिखौ बोखानो नागिरबाय बेटारि टाइप सिरिज 60